खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव फिन आरोबाव इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जादों। बे समाव बयबो मिथिगौदि क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव जेसेबां एबा बिसायख'थिया जेसेबां खाथि सफैदों एसेबांनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थिग बेबायदिनो कक्राबारि बियाबाव बिपिएफ दोलोआ जयनिं हाबाफारि लानाय जादों आरो बे जयनिं हाबाफारियावनो इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएल नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों आरो बिथां शंकर बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गासै सा 30 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो माखासे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों आरो माखासे सरासनस्रा सुबुंफोराबो गासै सा 30 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव दिनै कक्लाबारि बियाबाव थामहिनबा कक्लाबारि ब्लक मावख'आव आफादगिरि शंकर बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों होननानै शंकर बसुमतारी बिथाङा फोरमायो। लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायावबो गोबां मानि अजद दिखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थांनाय 4 बोसोर एबा 3 बोसोराव आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा जेबोखौनो खामानि मावफुंनो हायासै। बेखायनो रायजो राजाफोरा दिनैनि समाव बिपिएफ दोलोआव सा 30 सोद्रोमाफोरा माखासे इउपिपिएलनि सोद्रोमा आरो माखासे कंग्रेसनि सोद्रोमा आरो माखासे सरासनस्रा सोद्रोमाफोरा गासै 30 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथांनि अजद बायदिब्ला शंकर बसुमतारी बिथांनि अजद बायदिब्ला कक्लाबारि बियाबाव बिपिएफ दोलोआ गासै 25 निफ्राय 30 रोजा भट मोनगोन। फैबाय थानाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव खाम्फा बरगयारी बिथाङा गासै कक्लाबारि बियाबाव 25 निफ्राय गासै 30 रोजा भट मोननायनि आसा दं होननानै बे समाव कक्लाबारि ब्लकनि बिपिएफ ब्लकनि आफादगिरि शंकर बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदों आथिखालनि प्रमद बर'नि सरकार दैदेननाय लोगोसे आथिखालनि इउपिपिएल दोलोखौ लानानै शंकर बसुमतारी बिथाङा माबायदि अजद दैखांदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। दिनै गोजोनथाव खौरां जे दिनै बिपिएफ दोलोआ बिटिसिआव गोहोआव गैया, जोङो पावाराव गैया। थेवबो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय गोख्रों दैदेननाय बे बिपिएफ दोलोआव गुबुन गुबुन समस्तिफोरावबो गोहोआव गैयाब्लाबो बिपिएफ दोलोआ थेवबो जयनिं जागासिनो दङ। जोंनि कक्लाबारि ब्लकआवबो गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय माब्लाबा बिजेपिनिफ्राय माब्लाबा जिएसपिनिफ्राय जयनिं जागासिनो दङ। सिगाङावबो जाबाय थादों। बेनिफ्राय दिनै अट'मेटिक गावबा गावनो फैनानै दक्षिण दुबागाव होननाय गामिनिफ्राय सा 15 रायजो राजाफोरा दिनै बिपिएफ दोलोआव जोंनि बे माबायावनो कार्यालयावनो कक्लाबारि ब्लकनि कार्यालयावनो जयनिं जाफैदों। दा बे मोजां साइन आरोखि, खारन रायजोआ दिनै बुजिबाय, उपलब्धि खालामबाय जे थांनाय बे 4 बोसोराव इउपिपिएलनि सोरखारा प्रमद बर'आ जेबो मोजां खामानि मावनो हायाखिसै। जोंनि ओनसोलनि उन्नयननि थाखाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि समाजनि मोजांनि थाखायनो होन जेबो मावनो हायाखिसै। बिथांमोना जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन, समय खिरा लादोंमोन, बाथ्राफोर होदोंमोन रायजोनो थांनाय बिसायख'थियाव, बेफोरखौ जेबो मावफुंनो हायैनि थाखाय, फुलफिल खालामनो हायैनि थाखाय दिनै रायजोआ बिपिएफ दोलोखौ आजावनो दिनै सिगांबोदों। बे रोखा फोरमान जाबाय आरोखि। नोंसोरनि समस्तियाव नोंथांमोना बेसेबां सापर्ट मोनगोन होनना आसा खालामदों? जोङो 25 निफ्राय 30 रोजानि गेजेराव जोङो भट मोनगोन होनना आसा खालामदों। गाबोन सानसे केम्पेइन दंबावो। दिनैसिम जोङो 25 रोजानि सायाव जोङो भट मोननायखौ जोङो माने केलकुलेसन खालामनानै मोनदों। गाबोननि गेजेराव जों क्लियार जागोन। जोङो आसा खालामदों जोङो 30 रोजा 25 निफ्राय 30 रोजानि गेजेराव जोङो माने भट मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों। जोङो गाबोन आरो आइडिया मोनसे जों खालामबावगोन। रायजोनिसिम मा जनायनो सानो? आङो कक्लाबारि समस्तिनि गासै रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैयो जे नोंथांमोना बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथांनो बिटिसि रैखा खालामनायनि सार्थआव, जाथिनि सार्थआव, ओनसोल जौगानायनि सार्थआव बिपिएफ दोलोनो
भट होनांगौ इउपिपिएलआ जेबो मावनो हालिया बिथांमोना 4 बोसोराव जेबो मावनो हायाखिसै बोसोरसेल'सै माब्ला मा मावबावनो आरो बे खोथाखौ रायजो राजाया दिनै बुजिबाय जों जेब्ला गामिफोराव हाबो गामिनि रायजो राजाफोरानो जों बुंनायनि सिगां माने बिथांखौ गाज्रि मोननायनि खोथा बुङो आरोखि बिथांनिफ्राय बिराद आसा खालामदोंमोन दिनै रायजो राजाफ्रा बिराद दुखु मोनना दं बिथाङा बिराद खामानि मावगोन होनना सानदोंमोन जोङो मोजां मावगोन होनना सानदोंमोन जोङो नाथाय जेबो मोजां मावाखिसै बेनिखायनो बिथांखौ जे देग्लाय बोख्लायनांगौ रायजो राजाफ्रानो दा बुङो आरोखि जे नोंथांमोननोनो जों भट होगोन नांगोलावनो जों होफिनसिगोन ओरै बुङो आरोखि गतिके जोङो दिनै आसा खालामदों जोंनि बिजाथिया देरहानाया खाथां आरोखि रोखा बेसेबांसो भट मानो देरहागोन ओरैनोथ' 2-2.5 लाख डिफारेन्सा थागोन आरोखि ओरैनोब्लाबो सिगां जोङो थांनाय 9 बोसोरनिया जों जेब्ला प्रमिला रानी ब्रह्म बायदेवआ कन्टेस्ट जादोंमोन अब्ला जोङो 37,000 सामथिंल' डिफारेन्समोन दाना 38,000बो डिफारेन्स नङा आरोखि देग्लायथ' नान बिटिसिनि माखासे ओनसोलफोर अबर' ओनसोलफोर दानख' जाबाय प्राय 4 लाखनि खाथियाव माइनास जादों नान बड' भट गतिके देग्लाय स्पस्ट जादों माखासे नान बड' ओनसोलनि मानसिफ्राबो थांनाय 10 बोसोराव अबर' सुरक्षा समितिनि जाय एमपिमोन बिथांजों जि थगायजाबाय देग्लाय बिथांमोना भुल खालामनो नागिराखै पुनर माने हाग्रामानोनो भट होनो थाखाय दिनै ओंखारबोदों आरोखि जोंनो मत होदों